आंथ' एथ' बेफोरबायदि सानाखैमोन आयु आंनि हाथरखि बेबिखौ आरोना बिसोर एसेबां बेबायदि खालामदों एथ'बां बेबायदि दाबोथ' फुरा खोथाखौ मोनथिबावाखैसो र' मोनसे फारि फारि सोंजोबा नामा आङो नङा सानदों मा आंथ' गैया होननानै आंनि हाथरखि बेबिखौ बेबायदि खालामगोन आरो जाहोना मा मोजां मोनाखै आं एकदम मोजां मोनाखै आं साला ओरैनो माथाया टेनसनखा बोरैबा बुरिबि बेनि सायाव गोदान मोनथिबाय थाखोब्रा आंलाय हो जादों मा बेफोर जागासिनो मा सोलिगासिनो मा आंलाय नंदोंमोन बेयाव फैनानै एभरिथिं इज अके ना गासिबो थिगैनो दं खोमा नाथाय माथो फारसेनिफ्रायनो जेबो थिगानो गैया बेबा बे जाय फाराफारिसो माथो आयु ओमफ्रायथ' जाना थांनाय जाथायफ्राबो जेन मैया दाख्लैनिसो बाथ्रा बेबायदि मोनगासिनो ना गोसोआव नाथाय नङा सब उल्था हाथरखियाबो बेबायदि सहायनांदोंनो इलिसा सिसाबो बहाबासो खारलांबाय दाथ' बेखौबो मोनथिबावामोन जे आं बेहा गथ' सासेबो दङ दा होमबा बेखौ गारनानै बोरै थांखो बियो माबोरै पसिबल बेलाय दाबोथ' गोबां रायलायनांगौ दंबावो दिनै हाथ'लालै आङो बाबाय आं बेफोरखौ दा सानबाय थाबा माथायासो गावनो बायदि मोनबाय आंना लाइफआनो मानिफ्राय मा जालांखोथाय खेबसेनो हरखाबै फैबाय हरखाबै बिदि जाबाय आंथ' हमनोनो हायासै माला बिदि सम थांखो माला बिदि जाखो फुरा माने लाइक आन्दायनाय बायदिसो मोनजोब्बाय आङो थेवबो गोसोखौ हमथा मेहेर बेफोरखौ दाबो आं माने गासिबो एक्सेप्ट खालामजोबनो थाखाय सम नांगोन सम माने बिदिनो आरोना एसेबाबो खेबसेनो हानाय नङा आङो बा हाथरखि बेबिया मा खालामहैखो दे होमबाबो बेजोंबो रायलायथ'लालै आं दिनै मेंबाय आं बिरादनो बा मेहेर दिनैसो न'आव फैनानै गोजोन मोनलायलायबायलै गोसोआ जेबाबो गावनि न'आ गावनि ना गावनि बिसिनाया गावनि आयौ बेसेबा मिस खालामदोंमोन आङो दिनैसो एसेबाबो आराम उन्दुनो हासिगोन आरोना आङो खम्बल नांबावगौमोन नामा आयु माथो उन्दुलांबायलाय उन्दुथोंसै मेंबायबो बुंबाय थादोंमोन ना सिबाय आरोबा नोंनि जिउआवबा मा जादोंमोन नोंबा बहा दंहैयोमोन बहानिफ्राय फैखो दाबोथ' जेबो नोंबो खिन्थायाखैना बिसोरबा नोंखौ लांना मा खालामहैदोंमोन आंबो जोबोर मिथिनो हास्थायदों नाथाय र' लासै बुंगोन आङो लासै नोंनि खोथाखौबो खोनासंगोन थेवबो एसे सम होग्रोनि ना नोंनोबो एसेबां गोबावनि उनावसो नों जे फैदों गोबां खोथा रायलायनांगौ दंमारो मेहेर आरोना माब्लाबाबो आंनिफ्राय गोजान दाजासै नायनाय खम्बलबो जोमना उन्दुआसै आं बुंखादोंमोन माथो बेयावनो दङ र' फिननानै होनोसै आङो Oh my god, एसे मोजां गिफ्टबो दंबावलायो सानाबो ना मानो बिदि गिफ्ट होनांगौ दे नाथाय बे आंनो माने एसेबां गिफ्ट होयोथाय ओमफ्राय आंथ' लानोबो सानखायामोन गावनो लाबोथारोबा आरो जुदि लोगो होननानै लायाबा उनाव आरो गाज्रि मोनसैलाय आरोना ओमफ्राय आंसो जेबोखौनो बायफिननो हाया होफिननोबो हाया आरोना मा खालामनो दे एसेबां मानसियाबो बिराद केयार खालामोना जोंखौ रावबो बिदि सानफेरानो आइखौबो अनो जोंहा थिख्ला बाबुखौबो मेथाइ जानोबो होबाय थाबावलायो मालाय आं नाङा होनब्लाबो होयो जे नाथाय मानो ओमफ्रायथ' आंबो ना पग्लुजों मोजां मोनथारो माने इदावनो आरोना इदावलायनो ओमफ्रायथ' आं सान नोंनाबो रावबो गार्लफ्रेन्ड गैखाया खोमा दे ओमफ्राय गैयानो मोजां ना थानांगौ बिदिनो नङाबाथ' आं जि मेगन साखागोन आयु नाथाय आं मानो मेगन सानांगौ औलै आं बेखौ ना मालायजों नायनोबो हाया बिराद रागा जोंनो ओंखारो आङो सौखिलाबायनो लुगैयो आङो नाथाय मानो गैयाबाबो लांदां मोनो ओमफ्रायथ' थाबाबो मोजां मोनो मानो मोजां मोनो मिन्थिया जायखिया मोजां मोनो आं सानजों लोगोसे थानायखौ जेबो नङाबाबो ना आंनि बेस्ट फ्रेन्ड आरोना बा सोरखौ सानना एसेबां खुसिलै आयु नों दासो मानो बिबावखो ओमफ्राय फैबायब्रा नों जोंनि आलासि नालाय बेखायनो माबा आइया कम्बल नांगौ नामा बेखौ सोंनो खोन्थाहरदोंमोन आरोना एसेबां गोजान
दे थिनथिलिया नांथ'आ दे दे आरो होमबालाय मोजां माबाफोर उसुबिदा मोनबा कल खालामबानो जाबाय आंनो ना जागोन दे जागोन आय हाय मोजां मोनलायदों माथो खावलायखौ आयौ दे होमबा थाथ'दो ना बाय बाय ओमफ्रायथ' गुड नाइट गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन आरो दे दा नोंखौ सिमाङाव फैनानै ओरैबायदि नोंखौ ना खुख्लाबजोबगोन आं नंगौ नामा दे जेबो नङा खुख्लाबाबो जेबो नङा ना होमबालाय जेबो नंबावासो दे होमबालाय ओमफ्रायथ' ना सान नोंनि गिफ्टआ मोजांमोन आं बिराद मोजां मोनदों अके मोजां मोनदोंबाथ' मोनदोंसै आंबो गोजोननाय मोनबाय आरे सान गाबोन फुङाव फैजा दे आंखौ औ दे जागोन दे कल खालामगोन आङो दाना बागान खोनासंसै दसे ओमफ्राय उन्दुनोसै आं मालाय बिसनाफ्राबो जि मोजाङाय बिसना उन्दुबाथाय जि मोजां नांखायो माथो दाथ' मा खालामनो मालाय बिसना दंखायो गासिबो आंहाबो देनां बेफोरबायदि खालामनो हागोन हायालै जिउफोराव माने मोनसे न' मोजां मोनसे ओमफ्राय थानाय आंनि थासारिफ्राबो एसे मोजां जायोबा मोजां जागौमोन आरो आरे मानो दाबो उन्दुवाखै नोंलाय नों उन्दु दे आं उन्दुनो ओंखारथ'वाखैना मानोब्रा उन्दुदो ना गोसोफ्राव माबाफोर टेनसन दंबावो नङा बिदि जेबो नङा जायखिजाया उन्दुनो ओंखारथ'वाखै आरो नों उन्दुदो ना दे मेगन नायबाय थानाङा उन्दुदो वा फेसा जाबाय नामा मेगना उन्दुनोबो ओंखारलायला जे थेब मा होनोथाय नोंहा उन्दुनो ओंखारदों उन्दुदो रा दे आंथ' उन्दुनो ओंखारनाया हाखाला सरि दे गाज्रि मोननांला उन्दुनोसैलै आङो बेखौबा आं जिउआव नोंखौ माब्लाबा नुफिनगोन ना नुफिनलासो नंबायमोन आङो अब्लाबो नोंसोर दिनै न'आव फैफिनबाय थारैनो दिनै आंनि जिउआव दिवालियाव जेरै जोंथि माथि जोङोना आंनि जिउआवबो खुसिया बेबायदिनो जोंफैबाय खासखि आं मिन्थिनाय मोनब्ला मेहेर माब्लाबानो नोंनिसिम थांगौमोन आङो थारैनो नों माबा मोनसे जामारदों बिदिबा आंनि गोसोआबो बिदिनो सानखादोंमोन आंनि जिउआवबो नों गैयिनिफ्रायनो माब्लाबाबो गोजोन गैखायामोन मेहेर दिनैसो गोदान जिउ फैनाय बायदि मोनबाय आङो दाबो गोजांस्रिउ मोनगासिनो मोनथिबायना गोसोआ नों जे आंनि सेरावनो दङ अब्लाबो माब्लाबाबो आरो गोजानथ' थांलाना नोङो आरो एबार थांनोबो होखाला आङो खेबसे गोजान जाबाय दा नंला नोंनि सेरावनो थाबाय थागोन आंबो आंखौ माब्लाबाबो हारसिं दागालां मेहेर नों गैयाब्ला आं जोबोद हारसिं मोनो मानोना आंखौ मानसिफोरा मानो बादि सैनो नागिरा गोसोथ' जाबायसो आङो जे नोंखौ दिनै बेबायदिनो नायबाय थानो नायबाबो अहाखानाय नङा आङो गिलायलाङो दानो जुदि आं उन्दुनानै मेगन मेसेबनानै मेगन खेवब्लानो नों जुदि आरो फिन गोमाबावोब्ला बोरैबाल' मोनसे आङो बोरैबाल' जानांगौ खेबसे गोमाजानायखायनो बिब्दि मोनग्रा जाबाय आंबो मा खालामनो ना आंनि गोसोआ एसेबां गोरा नङाना मेहेर एसे आं जोबोद दुखु मोनो आङो एसेबां हरावसो मानो फन हरलायखो बे हमालै आङो गाबबाय थाथो फन हरबाय थायो ना मायो हरथोलै ओरैनो उन्दुजोबखाबाय आंखौसो दा सोरबा जिबजों रायलायदों सानबाय थागोनलै आयै हा गथ'आलाय मा खालामबाय थाखो बेयावलाय दासो नै आबासान आयै ओइ गथ' हा खोमसि खोमलाव माथो खालामखो नों बेयाव माथो खालामनो माने मा खालामनो आयै नङा आंथ' नोमफायाबो फैयासै नालाय गोसोखौनो मोरैबा मोनबाय थाबाय हजोंसो हर थाबोबायना बेबो ओमफ्राय फनाबो चार्ज गैखायामोन दा हजोंबो चार्ज होआसै नामा ओरैनो फनानो नाङासैना आं खोन्थाहरनो सानदोंमोन फैफिनबानो जायोमोनलै आफाया दोननानैल' मानोथो बिदि थाबोनांगौबा माथो खालामबावनो आबा दा मेहेर बिमानोबो खोन्थाहरनांगौ नोमफानोबो खिन्थाहरनांगौ फनावलाय बहा जाजोबनो गावसोर सानैखौबो लेंहरनोसै गामोन आफाखौथ' आफा ओमफ्राय मेहेर बिमाखौसो मा रियेक्ट खालामगोन सानदां दा बेनोथ' ओमफ्रायो हाबाब आफा सना हासोनि फन फैखो दासोलाय फनालाय बिदिनो जायो फैलाबाय थायोलै मानिबा औ फैयोथ' फैयो ओमफ्राय सानफोराव फैनाया बेलेग ना दाथ' हर जाबाय कम्पानिनानो हरलाबाय थायोलै गेजेरावलाय हा मानो हरबाय बायनोसै आबा आयै बाद दे बेफोरखौनो दाथ' माबा आफायाबो गाबोन फैगोन बियो दे आबा होमबालाय हा गुसु बोथोर जाबाय मानोलाय बाहाय बाहेरायाव थानांगौ जाखो हो न' सिङाव थांदो रुमाव थांदो औ थांखासिगोन आं आयै बाहेरायावसो फैदोंमोन आं दसे माने मा
दसे गगा मोनो एकदम गुसु गुलानो बिदि थाबाय थायो नामा उन्दुनो ओंखारथ'वाखैबाबो थां रुमाव थां औलै आयै थांसै र' माबा नों थांग्रोलाय बिमाखौसो थांजाबावनो लुगैबावो दे आंहालाय थांखासिगोन नै रुमाव फना सोरबा कम्पानिनि नङा सोरबासो हरखाथारदो बियो बेखायसो बाहेरायाव थाबाय थादो बे गथ'आ रायलायनो उफ हाथारलालै आं बेखौ खेबसे फनखौ हमसैबो आङो हरनि समाव हरनाय मानोबा हरदों मानो होनबा हरियाबो गोबावसैना आंथ' बावबायसोमोन औ मा बोरखांबाय थादों नोङो मा जादों फन हरनायनिबो टाइम गैया आरो नोंनाव नुवाखै नों समखौ बेसेबां जादों आं समखौ जेबो मिन्थिया जायखिया हरनो लुबैबाय आं हरबाय जाहोना मा मानि थाखाय जाहोनखौ बुंनांगौ जोबदों नामा खोनासं आंनाव नोंनि खोथा खोनासंनो जेबो टाइम गैया मिन्थिबाय ना सानाव ना हराव ना जेरावबो मिन्थिदों मिन्थिगौ अब्लाबो खेबसेथ' खोनासंनांगौ ना आंबा मा बुंनो सानदों ओइ दोन नोंनि खोथा आरो डिस्टार्ब दा खालामलाय आंखौ न'नि गेटसिम फैथ'नायसै मा होनखो नोङो न'नि गेटआव जोंनि गेटआवसो फैबावदों नोङो औलै मा दसेखौनो ओंखारनो हाया नामा ना आं थांसै सिङाव आया मानसियालाय मा हरला साला डिस्टार्बखौ दोन मानसिया ओंखार दोन बुंनोथ' गोबां खोथा दं सान आंहाबो नाथाय नोंसो खोनासंनोनो थाङा आरो एसे मोजां दिवाली टाइम ना बेखायनो नोंजों मोजां रायलायनो सानदां ओमफ्राय आंनि खोथाखौ खोनासंबा नोंबोथ' खुसि जागोन ना फनावबो मोजां रायलाया नालाय बेखायनो न'आवनो फैबाय आङो दा नों हाब्लाबो रागा जोंगोन ना मोजां खोनासंब्लाथ' थिगसै नङाब्ला माबा मोनसे साननोसै आरो र' मा खोथामोन हेपि दिवाली सना आरोथ' ना दिवालीजों लोगोसे ओरैबायदि बाथ्रा खिन्थानोबो फैदों रायलायनो फैदों आं नोंजों गोजान आंनि गोजान लासै प्लिजलै नों ओंखारलां बिनिफ्राय थांदो आरि सान रागा जोंनाङा ना आं नोंखौ रागा जोंनो फैयाखैना माथो फैदों ओंखारलां नोंनि महर नोंजों रायलायनो जेबो इन्टारेस्टेड गैया आं प्लिज गो आरि सान खोनासंथ' प्लिज सान आं खोनासंना आंखौ आंनि हालोदाव थानो होलै नोङो मिन्थिबायना जेबो जानो हाला सरि नों मानो बिब्दि बुङो दिनै आं सिगांनि बायदि नंलाथ' आंना माने आं गोबां सोलायबाय सान ओमफ्रायथ' नाथाय आंहा नोंजों जेबो खोथा गैया नों गैया आंहा दंना ओंखारलां नङाबा आं मोजां मोननाय नङा खिन्थु आं गुरै बुंनायावनो नों ओंखारलांदो आंबोथ' गुरैसो बुंदोंना नोंखौ नों आंजों खेबसेल' मोजां रायलायनाय रायलायनो जेबो गैया आंनाव नाथ' आं जेबो खोनासंनो लुगैयो नोंनि बुंनाय मोनसेबो खोनासंनो गोसो गैया आङो नोंखौ आंनि आदायाबो नायनोनो दरखार गैया आंहा जेबो बिब्दि दाबुं सान नों दाथ' सासे दनसो ना दन मा खालामगोन बेलाय लोगोआव मा आङो रायलायाबो आं नों जेसेबां गिदिर खि दननि बिनानावानो जाया मानो अब्लाबो नोंजों आंहा खुनु खोथा गैया लेनदेन गैया मानो बिदि सान थेवबो ना आं नांलायनो गोसो जाथाराखै नोंजों आं बुङोब्लाथ' दानो नोंनि मा हालोद जागोन सान नों बुजिदोंना नोंखौल' मा नोंनि फुरा खानदानानो जोबस्रांगोन जुदि दानो आं माबा मोनसे बुङो आं गियालै गिया सिगां गियोमोन आं नाथाय दा गिला आङो जेबो आच्छा नाथाय आंबो नोंनि मोजांखौसो लुगैयो सान नोंनि पावारखौ दिन्थिनानै मा नों आंखौ दबथायनो हागोन बायदि सानदों बेबायदि जेबो जालाथ' मिन्थिदों मानोना नोंनि जिउआव गुबुन सोरबा दङ नालाय नाथाय आंनोबो नोंनि जोबोद गोनांथि मा बेफोरलाय मा जाखो सान गिदोंना नोंनि जिउखौथ' आं ओरैनोबाबो लानो हायो नाथाय आं बिब्दि मानो खालामनो But I love you नोंखौ जोबोद मोजां मोनो आं नाथाय नोंथ' आं नोंखौ मोजांबो मोननो हाया मोजांबो मोनखाया नों आंखौ बुथारबाबो आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा आंनि आत्मायाबो नोंखौ मोजां मोननो हानाय नङा मिन्थिबायना सोरनिबा अननायखौ नों बेबायदि जबरदस्ति बेजों मोनाथ' दाथ' नों बायनानै मोनगोन अब्लाबो नोंथ' मिन्थिखायोना आं नोंखौ फाग्लि बायदि हास्थायो आरो फोरमानबो दङ दे नाथाय बुंथ'ला आङो आरो थांदों सना आरो फैनो नांला प्लिज आं नोंखौ मोजांखौनो मोननो हायाबा आं मा खालाम दे आंनि गोसोआ नोंजों नंखाया रावखौबो दुखु होनो आंनि गोसोआबो गनायथि होआना बबेबा मोनसे समाव बेफोरबायदि बायदिसिना जानानै थांबाय जोंनि जिउआव जोब्बाय गैला बेफोरखौ लानानै आंनि जिउआव फैफिनना नोङो बयबो बाहेरायाव नेगासिनो सा लोंनो नोंखौ नंगौ नामा माथो आरोथ' ना दिनै नोंजों गोबां खोथा रायलायनांगौ दंमोन बयबो औ थाखागोनथ' आंहाबो दङ आरो ओमफ्राय आंनि गस्लाफ्रानो गांसेबो मोनसेबो गैला बहा थांजोबखो माने एथ' हेभि गस्ला दंमोन आंनाव बहा थांजोबखोलै नों लाबोआखै होमबा नोंखौ बावनायावनो हरजोब्बायना आंखौ बावनायाव हरजोब्बाय नोंसोरबो ओरैबायदिलै माने आंनि डेड बडिखौ नुवागोन आंखौ थैबाय बोरै सानखो दे
सानाखैथ' बाखि गासैबो सानजोब्बाय पुलिसाबो बुंबाय आरो जायफोर बे दाखुफोर गुन्दाफोर दङना बिसोरबो बुंबाय नोंखौ गुलि गावदों बायदिसिना बिदिनो आरो आंबो फैनो हायासै जाहैबाय नालाय नोंसोरबो बिदि सानथारबाय फैनो सानदोंमोनलै मा खालामनो ना बिदि जाथाय जाब्रबबायबा आंथ' मोजां जानानै बावाखैना जे मोजां जादोंबो आं गोसोखांबायबो फैबायबो ना औ मेहेर आंबो मिथिनायमोनब्ला नोंखौ मालाबानो नायनो थांगौमोन जायफोर आंखौ बेबायदि खालामदों दा दि मालाबा समाव नुफिनबा मा खालामगोन मिन्थिया बेनिख्रुइबो बांसिन जाय आंनि जिउखौ रैखा खालामदों बिनि जिउआवल' जेबो प्रब्लेम दा फैथों बेल' आंनि मोनसे उइश अके फेमिलिजों ब्रेकफास्ट खालामनोसै थुदो बेबो आफ्टार लं टाइम बेसेबा गोबावनि उनाव ओमफ्राय आम रियेलि सरिलै मैया रायलायनो हायासैना नोंजोंबो उन्दुनो ओंखारथारबायमोन आं मेंनायबो मोनसोबायमोन बोरैबा सासैना बिखायाबो दाबो दे डक्टरनाव थांनांगौबा थांगोन ना मेहेर मोजां नायखानांगोन ना आयहाय आंनि सना सिन्था दाजासैरा दा नोंनिसिम बेफोरबायदियैनो सफैदोंबा माथो उनसिमहालागैबो थागोन ना थुदो साया फुदुंफिननांसिगोनसो बे गुसु जालायलांबायदां अके एबार आबै आबौआ नोंखौ जेबो बुंनो हाला मोनथिदो गाज्रि मोनो मोजां मोनो आंथ' आंनि बुंनांगौखौ बुंखागोन नोंखौबो जे एसेबां बुंदों जबाबथ' होनांगोन ना बिसोरबो आइसो रायलायलायबावो माथो गथ'आ आमाय बियो मामा होमबा नों सिस्निसोमोन आरोना औ ओमफ्राय बामला नोङो गावनि बिब'निखौनो बामदो न' नोंनि बियानैसो दा बामदो दसे न' नांथ'वालै आं बामनोबो बालायलाङो जेबो नङा दे बामनो नाङालै नाङा आं बामनो रोङा गोलैलाबायगोनसो बे जेबो जाया होनदों आं बिमाय जाना बामा नामा बाम दा जुदि आंनाव खिन्थु हास्लाबायोना जागोन होआसो नाङो मानो बुबाय बायनांगौ बुवा मे गोखै सरि बुं बेफोरबायदि बुङो जोंना मामि मिलिसाखौनो आयै सना बुजिलायबावो गथ'आ बुवा मिलिसा आंखौनो मामायाबो हनो दे ओरैनोसो बुंदों दे आरो होमबालाय आले मा मोनलाय ना मिलिसा सना अरे मिनिबायबो गथ'आ गावजों मोजाङै थाब्लानो मोजां मोनो बियो नाथाय आं मोजां मोनालै बामनो बाबायलै आङो आयु माबोरै बुंखायो हामा दे उन्दै गथ'खौ बाम आं उन्दै गथ'फोरखौ मोजां मोनथारालै थेवबो माने मिलिसा सना दा गाबलायगोन ना नङाबा आंखौसो उल्था बुंफिनबाय नामा बेलाय हो मा बुंदों नों आंखौ मामि देवानिया बोरो मामिया बोरो नोंना हो बोरो बिदि होननाङा ना मानो होना बेलाय ओमफ्रायथ' मोनथिगौ आं बिनि बिमाया बहा दङ मामा औ माने आबा मेहेर बिहामजो आयै आंनि आबै सोनायालाय हामा बुंखोसै आबै नों मा खालामदों मामाजों दङ आबा सना आंनिहा माबोरै मोनखो गावनि बिजानिखौ बामनानै माबोरै मोनो आरो मम नोंथ' मोनथिखायोना आंहा गथ' उन्दै होनबाथाय बाब्रे माबोरै मोननो आबा मोजाङानो मोननांगोन ना औ बेखौ मा आं बामनो थिनबाय थानायखायसो नै आबैयाबा सिनायबाय दा बिमाय होननानै बेसे मोजां थादों नोंजों थाबाबो थायाबाबो एखे खोथा मानो सुखुआ होमबा नों आबा दिनै ओरैनो ओमफ्रायथ' आंहालाय हनै नोंनि बायदिसो नुलाय लांबाय जोंहा आबै फिसौखौ बेफोरबायदि बामनायखाय आरो समायदों दे न' मम आंनिखौले बेफोरबायदि दासानलै दानो देनांहाय माने एकदम देनांहायसो आरोना देनांखौथ' बेसे देनां आं बुंनो हाला जायखिया मा औ दानोलाय माने देनांहाय आदा साना हाबा जागोन बिनि गथ'फ्रा देरगोन ओमफ्रायो एकदमबारे जोंहा नैबे नानियाबो देरगोन बाबु जायख्लंनिखौबो हिनजाव लाबोगोन होमबासो माबा मोनसे सानसै आङो नोंसोरथ' मिथिखाया होमबा आंखौ आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखानाय बारे बुंखायो आङो बेखायनो दाबो बुंबावबाय आरोना आयु बिदिबा नुहैगोन जानो आङो फिसौनि मोखांखौ आबा बेफोरबायदिबाथ' एसे बावद्रायगोन नामाथाय ना मा होनो औ माथो जाखो देनांहाय नों देरबा आरोना नानि होमबासो फैगोन आरो आंनि बेबियाबो होमबासो ना ओमफ्रायथ' रावबो जेबो बुंनांखाया आंखौ गोदोनिफ्रायनो बुंखाबाय थाखानायखाय आङो आइ हेट उन्दै गथ'लै नोंखौ नङा नानि नोंखौलाय मानो ना नोंलाय आंनि सनासो दे आबा अब्लाबो एसे बांद्रायगोन नामा साननायफ्रा मा होनोमोनलाय बिदिबाथ' आंनि आबा मेहेरनि फिसौखौ नुनांगौबाथ' आंनो थैनानै आत्मायासो नुगोन आंना बैसोआसो एसे थांग'द्रायगोन नामाथाय आबा दे बिहामजो होनबा दा फैदो दे थाथ' नोंसोरो न'लै बामदो जोंहा बिनि बिमाखौबो लायफिननांगौलै र' बेफोरबायदि उन्दै गथ'खौ गारनां खारबाय होनबा बे बेलेग हौवाजों ओमफ्राय मेहेर दे होनबा नों थाथ' दे औ दे थांनाय साहा फुदुंहैनाय मा खालामनो नोंनि आखाइनि साहा मोनलोंनाया बिराद गोबाव जाबायना औ जागोन दे होनबालाय आं मिलिसाखौ माबानो हैथ'नोसै आइनो ओमफ्राय साहा फुदुंहैनोसै आङो
अके दे होमबा थांदो। आयु जुरि बेनो मोखां बेनो महर बेनो गासिबो मेहेरानो मेहेर जोंनि मेहेर। औथ' आयं आंनो मेहेर ना। बेखौथ' जोंबो मिथिदों नाथाय माब्रै बिदि जाखो बेखौसो जों बुजि हायासै। अरे बाबा मेहेर औलै थारैनो नों जे फैफिनमारबाय दिनै माने अखानायै नुफिननानैबो एकदम दासो गोजोनबायलां। नङाबा सिमाङाव नुनाय बायदिसो मोनलायदोंमोन आं नोंखौ। बेफोरबायदि जेबो नङाब्रा थुनथुलि आंनो फैमारबायना आसलियावनो। नाथायबा आदा ओमफ्रायो जोंथ' माबोरै फोथायनोसो नंबाय। बेनोथ' मेहेरा फैफिनमारबाय। औहाय जावैसो बेखौनोथ' आंबो एकदम सिमां मोगथांसो मोनलायदोंमोन मैया। नै दा अखानायै नुफिननानैसो गोसोखौ स्रां मोनबाय। नोंसोर जेरै थैबाय नंदोंमोन ना आंखौ। औ नंगौ आं थैहाबनानै दंमारोमोन। आरोथ' मा होनना खिन्थाजोबबावनो जानायानो जानाय ओरैबायदि जाथाय जालांबाय। दा जुदि आं खिन्थानो लागोन ना माबा साननिफ्राय हर जालायलांगोन। दाथ' न'सिमबो सफैगोन ना सफैयामोनथाय। नाथाय साननानै लादो नोंसोरो दिनै आङो माने नङा खालि इसोरनि अननायल' नङा। सासे ओरैबायदि सुबुंनि आखाइ दं जायनि थाखाय आं दिनै थांनानै दङ। जिरायनानै खोनासंसैहां। जिराय नोंसोर बाबा आबा जिराय नोंबो। दानो खिन्थाजोबनो हाथ'नाय नंलालै आङो। दे आबा जायखिजाया नों रेस्ट लाथ' मोजाङै था हा मोजां गावखौनो जोथोनै लाखि। इसेबां खस्थ'नि गेजेरजोंसो सफैनाय। जागोन दे आबा जेब्ला नों खोन्थानो गोसो अब्ला खिन्थादो। औ ओमफ्रायथ' आंनाव गुलिबो नांदोंना बिखायावबो आथिङावबो। अब्ला आदा नों माबायदि बासिखो दे। गुलिबो नांदों होननानै। आंबो सानखाबायसोमोन जे आं थैखासिगोन होननानै। नाथाय थैनोथ' आं एसेबो गोसो गैखायामोन आंनि हाथरखि बेबिनि थाखाय। ओमफ्राय नोंनाव जे गुलि नांदों बे दासिमबो सानाय मोनोना नोङो? आबा डक्टर मोजांखौ लिंहरबावगोन दे जोङो नोंखौ मोजां ट्रिटमेन्ट खालामगोन। जायखिजाया नों जेबो टेनसन दालाथ' जेबो बेफोरबायदि खस्थ' दामावथ' दे आबा दे। बेफोरखौलाय माबाव आरो नोंसोरनि थाखाय हाथरखि बेबिनि थाखाय फैखानांगौमोन ना आङो। लोगोसे आरो नोंसिनि एसेबां अननाय। उनाव फारि खिन्थालांसै आङो। आरोथ' नोंबो मिथिया आबा नों थांखांनायनि उनाव बेहाय मा जाखो मा सहायनांगौ जोंहा हाथरखियाबो मा बुंबावनो आबा। औ आदा एबार नों फैबायना नाथाय। जागोन दे जाथायानो जाथायसै आरो मा होनबावनो। जोंहाबो आरो नोंब'आबोथ' गैलाना। मा होनबावनो मेहेर थांबाय नोंब'आबो सोरजोंबासो थांखो ना माखो। बेनोथ' नोंसोरनोबो मा होनना खिन्थाबावगोन आङो। मोनथिखायो आं इलि सासेसो थांबाय होननानै। फैनाय बानायनो बेफोरबायदि उन्दै गथ' गोनाङानो बहा थांखो बे फाग्लि गथ'आ। औ हनै आरो जोंहा आलाय-सिलाय ओरैसो जानो ना ओरैसो जानो उन्दै गथ' जेबो बुजि रोङाबो। सिबाय नोंनि हाथरखियासो लाबाय बायथ'नानै दङ। हनै जोंहा थुनथुलि नानिजों थायो आबा सानजों थायो। औहाय आबा जोंबो बिदिनो लाबाय बायनोसै आरो बुरखायबायनोसै माथो खालामबावनो जेरैथिंबो जारला। ओमफ्राय बेथ' जेबो बुंलाङाखैना बेलाय मा बुंनोरा बाथो बिनि खोथा जेबो बुंलाङाखैबो दावरावबो जेखायाखैमोन। जायखिया मोजां जाबाय दे मेहेर नोंबो मोजां सफैबाय जोंबो दासो गोजोननाय मोनबाय। खालि आबै आबौआल' बादना मा खालामनो बिसोरखौलाय हो बेबायदि बैसोआव। गोबां बुजिनो गोरोंसो सानोमोन आं बिसोरखौ आबै आबौमोनखौ। न'निनो मानसि जाना बेबायदि थोद। आइ आफानाबो जाद्रायखायाखैहाय मा खालामनो। दाय गैया गारा आंनि हाथरखि बेबिखौ बिदि खालामदों बिसोरो। आंना रागा जोंनाया माथो गोरोन्थि माथो जाखो आं रागा जोंनाया। दा गावस्रा गोरोन्थि खालामबाय आं रागा जोंनायखौसो नुबाय गावसिनि गोरोन्थिखौथ' नुवासै। आरोथ' एक्सेप्टबो खालामखानाय नङा जे बिदि गोरोन्थि जादों होननानै। बेखायनो जोंदों आङो एसेबां बेबायदि राय खालामाबाबो जोंनाय नङामोन आङो। बैबावथोंलै बांद्राय देखायानो होन जियानो होन जेबो नङा। बिसोरनि खालामनाया अयनाया नङा आं खालामनायाबा अयनाय। आं हले जेबो गोरोन्थि नुवाखैहाय आबा नों खालामनायखौबो। मा गोरोन्थि जादों मैया नोंना जेबो गोरोन्थि जायाखै आरो आं नोंनो खिन्थागोन मैया गासिबो आं। बेनिफ्राय सैथोखौ मिथियोब्ला नों डिसाइड खालामदो सोरना गोरोन्थि सोरना मा जादों जायाखै। नों थांखांनायनि जास्ट उनावनो आरोना मेहेर ओरैबायदि बेखौ बिराद डिस्टार्ब खालामबाय ओरैबायदि खस्थ' होबाय बायदिसिना बुंबाय मेन्टेलिबो आरो एकदमबारे मा होननो आरो आबै आबौआनो खालामबावदो। आरो साखिनांगौबा ना साखियाना फुरा गामिनि मानसिफ्रानो दंजोबबावोसो अब्लाबो जुरि आन्टि आंकोल बेनिफ्राय इमि आन्टि रावनिबो खोथा खोनासंबावाखैसो। एसेबां बेबायदि होमबा नायदो मा खालामबावा। हे दाना बिदि लाखुमानाय गैयालै हले मेहेर डाइरेक्ट खिन्थागोन आं
दंबावोसो दाबो नोंनि हाथरखिखौ होखारहरदों बिसोर जबरदस्ति ओमफ्राय बहा थाङो थां थैयो थां सुनि नोङो बिदि जालायबावो आच्छा ओमफ्राय आयु बेना डाइरेक्ट टाइमाथ' थुनथुलिना हे दा मेघरा गाजोंनिफ्राय हमथा हाखालाहाय नोंल'सो मोजां खिन्थानो हासिगोन आंनो देलाय मोजां खिन्थालाय आंनो आरो आंथ' नोंनो एकदम रेकर्डबो खिन्थानो हायो र' आं नोंनो खिन्थाबावनो खनसेहाय दाबो दङ भिडिअ आं भिडिअ खालामदोंमोन लाइभबो हगारदोंमोन आङो साब्बास थुनथुलि साब्बास बास खोथायानो खोथा होमबालाय बेफोरबायदिनो प्रुफ दोननो हानांगौ मिथिबाय फुडफोरखौ नोंनिखौल' माने आथुवाफोरखौ लोगो मोनबाबो खिन्थागोन सानना दोनखादोंमोन आं आइ गथ'आ जुदा थाबाय बियो आरो औथ' नंगौ रेकर्डथ' खालामदोंमोनहाय आइमोनखौ बियो जोंना नानिया बेबायदिनोलै आयै मानसिया दुस्थ'बो दुस्थ' ओमफ्राय बेबायदिनो आरोना बिराद थार बियो जेखौ खालामबाथाय खालामो जेखौ माबानबाथाय माबाखायो औ जावैसो एकदम मानसिया हले बिदि दोनखुमानाय मानाय बिदि गैखाया डाइरेक्टसो बेना जायगायावनो थब्लं बुंखायो खोथाया जायखि गोखायानो जा सैथोआनो जा नंखायानो जा औ नायनानैलाय बेबायदिनो मोनखादों आङो बेखायनोथ' माखासे लोगोफ्राबो गाज्रि मोनबावो दा बिखौ डाइरेक्ट बुङोना बियो सोरबाबा लोगोखौनो जास्राबावला गावसोरनो एरो गावसोरनो बुंजाफिनो नालाय जेबाबो मोजां बे गथ'आलाय बिराद साननाय हनायाबो दुगना सानखायो नों सानदोंबा बिनि दुगना बारा सानखायो माथो खम साननाङा आयै बिखौ नै बे थुनथुलिया नोंनो खिन्थागोन मेहेर मोनथिदोंना जाबायसै दे थुनथुलि जाबाय नामा हाथरखि जाबाय जोबाय नङा नों बावबाय नामा नोंखौ मा होनामोन सुनि बे न'निफ्राय ओंखारलां नोङो हो सुनि सोर सुनि आंनि हाथरखिया औ मेहेर ओरै जालायबावो थां नों जोंनि न'निफ्राय ओंखारलां सुनि साल्ला बा एसेबां डेन्जार आबै आबौमोना आरोथ' जों बुंनो नागिरबाय जों होबथाबाय कि आबै आबौ बिदि दा खालाम बे हाथरखिनि जेबो दाय गैया मानो बेखौ बेबायदि दुसिदों होमबा ओरैसो जालायबावो नोंस्रा मा नांजादों जोंनि न'खरावसो जादों जोंहा आबौखौसो जादों बियो नोंसोर बुंनो जेबो माबा गैया बेनि थाखायनो जोंनि आबौ मेरा बे दुनियानिफ्राय गैला आच्छा बिनि थाखायसो माने आं गैला आं थैदों माने औ मेहेर अके दे होमबा सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नोंथांमोनजों नेक्स्ट एपिसडजों आरो भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्टजों लोगोसे खिन्थाहरनो हागोन दे होमबा जों थांदो दिनैलाय सनामोन एकदम जाया बानायथारबायलै लोगोफोर जायखिया थाबैनो नुजाफैफिनगोन दासान्दि एसे प्रब्लेम जादों नालाय आंहाबो गगा मोनसिलाजोबना दंलै लोगोफोर मा होनबावनो अब्लाबो गाराङा जेखि जादोला नोंथांमोनाबो नेयो नालाय बेखायनो लाबोबाय लोगोफोर अब्ला मैयानिफ्राय बयनिसिमबो आंनि नायगिरिफोरनिसिम लाभ इउ गुड नाइट दे